1952 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' हारिनि बयनिबो जौसिन मोनसे माने गारजेन आफाद आरो बे आफादनि बोसोरा फैगौ 2027 मायथाइयाव 75 बोसोर जागोन आरो बे बोसोरनि जे 66थि बोसोरारि जथुमा बेखौ गलाघाट जिल्लानि उरि आमखाट बे मध्यमपुर ओनसोलनि मोनसे खाथियाव नांजाबनानै थानाय अनजालिपारा थुरिबारि रुपहि मिलनपुर बे गामिनि फैलाव दुब्लियाव जोङो खुंनो लानाय जादों। बे बानजाय आफादनि आफादगिरि बिबानखौ सुरुपथार समाजनि मानगोनां एमएलए बिश्वजित फुकन बिथांखौ सायख'नाय जादों आरो आंबो जे बे आफादखौ सामलायनो थाखाय रायजोनि माने बिबान होनायाव दिनै बानजाय आफादनि गाहाय नेहाथारनि बिबानखौ मोननाय जाबाय। 1952 চনতে স্থাপিত হোৱা বড়ো সাহিত্য সভাৰ 64 সংখ্যক বাৰ্ষিক অধিৱেশন আৰু অহা ফেব্ৰুৱাৰী মাহত সৰুপথাৰত অনুষ্ঠিত হ'ব। যদিও বাৰ্ষিক হিচাপে দুই এবাৰ হোৱা নাছিলে কাৰণে 64 সংখ্যক, এইবাৰ মহাৰজত জয়ন্তী বৰ্ষ 75 বছৰ হৈছে। গতিকে এই অধিৱেশনখন সৰুপথাৰবাসীয়ে অতি উলহ মালহেৰে আগ্ৰহেৰে অনুষ্ঠিত কৰিবলৈ ৰৈ আছে। সৰুপথাৰবাসীয়ে অসমবাসী বিশেষকৈ বড়ো জনগোষ্ঠীৰ লোকসকলক সুন্দৰভাৱে অপ্যায়িত কৰিব পাৰিব। আমি সকলোৱে মিলি সৰুপথাৰ সুনাম ৰাখিব পাৰিম আৰু এখন সৰ্বাংগ সুন্দৰ বড়ো সাহিত্য সভাৰ অধিৱেশন উদযাপন কৰিব পাৰিম, তাকে আশা কৰিছোঁ। आङो दिनै सुरुपथार खाथिनि धनसिरि जिल्ला बर' साहित्य सभानि सिङाव थानाय थुरिबारि बाथौ मन्दिराव मोनसे फैगौ बर' थुनलाइ आफादनि 66थि जथुम्मा बे जथुम्माखौ खुंनायनि बानजाय आफाद लादों। 107 बिधानसभा समष्टि सुरुपथार बेनि एमएलए बिथां बिश्वजित फुकना बानजाय आफादनि आफादगिरि जानो हाबाय आरो बिकेडब्लिउएसि इएम मानगोनां प्रदीप सरगयारिया गाहाय लिंथुमगिरि हिसाबै बिबानखौ मोनबाय।